खुलुमबाय, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव जेनेरेल नलेज साधारन गियान बर' रावजों पार्ट 2 इंडिपेंडेंस डे स्पेशियल भिडिअ लानानै फैबावबाय। क्वेश्चन नंबर 1 Who is known as the father of India? सोरखौ भारतनि बिफा होनना मिथियो? बिनि फिननायानो जाबाय महात्मा गांधी। सेकेंड क्वेश्चनाव दङ Who was the first education minister of India? भारतनि गिबिसिन सोलोंथाइ मन्थ्रिया सोरमोन? बिनि फिननायानो जाबाय मौलाना अबुल कलाम आजाद। Question number 3 Music of Jana Gana Mana was composed by Jana Gana Mana नि देंखोखौ सुजुदोंमोन केप्टेन राम सिंह ठाकुरा। Question number 4 The Indian National Congress was founded by Indian National Congress खौ गायसनदोंमोन A.O. Hume। Question number 5 Where did Quiet India movement being from? भारत नागार सोमावसारनाया बबेनिफ्राय जागायजेनदोंमोन? बेनि फिननाया जाबाय बम्बे एबा मुम्बाइ। Question number 6 The book India Wins Freedom is written by India Wins Freedom बिजाबखौ लिरदोंमोन बिनि फिननाया जाबाय अबुल कलाम आजाद। Question number 7 Who is known as the father of extremism in India? भारताव सोरखौ थिउरियानि बिफा होनना मिथियो? बिनि फिननायानो जाबाय बाल गंगाधर तिलक। Question number 8 Gandhiji used his famous call do or die during गांधीजिया माबे समाव गावनि मुंदांखा बुंथि मावगोन आरो थैगोनखौ बाहायदोंमोन? बिनि फिननाया जाबाय क्वाइट इंडिया मुभमेन्ट। Question number 9 Partition of Bengal was happened in बंग सोखावनाया जादोंमोन in 1905 1905 मायथाइयाव। Question number 10 Indian National Congress was formed in Indian National Congress दाजादोंमोन in 1885 1885 मायथाइयाव। Question number 11 First martyr of 1857 revolt was 1857 मायथाइ बिग्रायनायनि गिबि मुंख्लंआ जाबाय मंगल पांडे। Question number 12 The tallest national flag in India is situated at भारतनि जौसिन हारियारि फिरफिलाया दं अट्टारी पान्जाबाव। Question number 13 The heroine of Quiet India movement was भारत नागार सोमावसारनायनि जोहोलावजोमोन बिनि फिननाया जाबाय अरुणा आसिफ आली। Question number 14 First person to raise the Tricolour Flag of India भारतनि थाम गाबनि फिरफिलाखौ बिरहोजेननाय सुबुङा जवाहरलाल नेहरू in 1929 जवाहरलाल नेहरू 1929 मायथाइ। Question number 15 What is the national bird of India? भारतनि हादरारि दाउआ मा? बिनि फिननाया जाबाय पिकक एबा दाउराय। Question number 16 What is the national flower of India? भारतनि हादरारि बिबारा मा? फिननाया जाबाय लोटास माने
फामि। Question number 17. What is the national river of India? भारतनि हादरारि दैमाया मा? The answer is Ganga. Question number 18. What is the national dance of India? भारतनि हादरारि मोसानाया मा? The answer is Bharatnatyam. Question number 19. What is the national game of India? भारतनि हादरारि गेलेनाया मा? The answer is hockey. Last question आव दं. Hindi became the official language of India from. हिन्दीया भारतनि सोरखारि राव जादोंमोन from 1965 1965 मायथाइनिफ्राय। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं।